दा रायजो राजा नोंथांमोन बे समाव बावखुंग्रि समस्तियाव सोर बिजाथिखौ सोरबायदि केन्डिडेटखौ जोङो देरहाहोयोब्ला जोंनि ओनसोलनि थाखाय जोंनि रायजोनि थाखाय जोंनि एरियानि थाखाय जौगानायनि मोजां खामानि मावगोन रायजो राजा नोंथांमोन मेन पइन्टआ बेसो दा जोङो मोनथिबाय माने एकदम स्पेसियेलि कन्टेस्ट होननानै बुङोब्ला जोङो रायजो राजा नोंथांमोन जोंहा मानगोनां प्रतिभा ब्रह्म बायदेव आरो माने रुपाम रय रायजो राजा नोंथांमोन जोङो बयबो मोनथिगौ माने बावखुंग्रियाव बर'फोरा रुपाम रायनो रावबो माने भट होखाया आरो रुपाम रायखौ भट होनानै जाय देरहाहोयो माने ओरैबायदि जागोन माने गावनि आखाइजों गावनि आथिङावनो रुवाजों दानना लानाय बायदि जागोन रायजो राजा नोंथांमोन आरो रुपाम रयआ जुदि देरहानानै जुदि एसेमब्लियाव जुदि बिधान सभायाव थाङो अब्ला बियो बर'नि माखासे खैफोद आफोद माने अलखद बर'नि जेंनायाव बियो मालाबाबो खोथा बुंनाय नङा आरो बियो राजबंसिनि जानानै खामानि मावगोन रायजो राजा नोंथांमोन बिनिखायनो बयबो मोनथिखायो रुपाम रयनो बावखुंग्रि समस्तियाव बर'फ्रा रावबो भट होआ मानोना बिथाङा जादों लकेल नङा आनलकेल आरो बिथाङा बिजेपिनि केन्डिडेट दा जोंनो खोथाया फैबाय बावखुंग्रि समस्तिया जोंनि बर'निनो एसटि समस्ति मानोना बियो जोंनि थाखाय खोब गोग्गाथावना जोङो मोननो हादों दिनै बे बावखुंग्रि समस्तियाव जोङो गावनिनो मानसि गावनिनो केन्डिडेटखौ जोङो गायसननांगौ फसंनांगौआ जोंनि साफ्रोमनिबो दायथ' रायजो राजा नोंथांमोन मानोना बे समाव जोङो दा थोंजों जोङो फैनोसै मानोना जोङो भटखौ सोरनो होमारनांगौ माने बावखुंग्रि समस्तियाव बेनो जादों रायजो राजा नोंथांमोन मानोना नोंथांमोना बेयाव सानै बर' केन्डिडेट नोंथांमोना नुनो मोनदों प्रतिमा बायदेव लोगोसे आरो सासे दङ माने राजिब बांगाल ना मा बै नारेंखल बिफांनि सिम्बल दा नोंथांमोना सानै बर' मानसि नुनो मोनदों नोंथांमोना बेयाव नुनो मोनबाय बे जिथुनाखि नारेंखल दंफांनि जाय केन्डिडेट जाय बिजाथि बियो जादों बेबो नांगोलनिनो रायजो राजा नोंथांमोन इन्डिपेन्डेन्स माने बेखौ माने इउपिपिएलनि भटखौ माने सोखावनो थाखाय बे मानसिखौ माने बेयाव फसंनाय जादों जाहाथे बर'नि भटआ गावलाजोबनानै माने रुपाम रयआ बिजेपिनि केन्डिडेटआ देरहालाङो बेबायदि टारगेटखौ नायदों बिनिखायनो मोनसे खावलायनाय माने बावखुंग्रि रायजो राजा बयनिसिमबो मोनसे माने गुरै खावलायनाय माने बर'नि भटआ मालाव माने ओरै जाया खावनै खावथाम जाया जाहाथे नोंथांमोना नैबे प्रतिभा बायदेव माने इउपिपिएलनि दैदेनगिरि इउपिपिएलनि बिजाथि मानगोनां प्रतिभा बायदेव प्रतिभा ब्रह्म ट्रेक्टरनि सावगारियाव नोंथांमोना भट होनानै देरहागोन मानोना जोङो नुनो मोनबाय बेयाव माने स्पेसियेलि मेन कन्टेस्टआनो जादों प्रतिभा बायदेव ब्रह्म आरो रुपाम रय माने बिनि अनगायै जेसेबां बेयाव माने केन्डिडेट होदों बेफोरो सोरबा निर्दलीय सोरबा इन्डिपेन्डेन्स गोजा नोंथांमोना नुनो मोनबाय बे राजिब बांगाल ना मा बेबो माने इन्डिपेन्डेन्सनिफ्रायसो गसंनाय एबा निर्दलीय गसंनाय थ' बैसोर बायदि माने बिजाथिया माने देरहानायनि मालाबाबो चान्स थाया बिसोरबायदिया माने भट सोखावनायनि थाखायसो रायजो राजा नोंथांमोन थिग बिनिखायनो मेन गुबै कन्टेस्टआ जादों बादायलायनाया जागोन प्रतिभा बायदेव ब्रह्म आरो रुपाम रायनि गेजेरावसो जागोन बिनिखायनो जेरैखि जाया माने आनलकेल माने आनदेसि जे रुपाम रायखौ जेरैखि जाया फेजेननो थाखाय बर'नि भटआ बावखुंग्रि समस्तियाव आरो खौसेयै माने नांगोलनि ट्रेक्टरनि सावगारियाव रायजो राजाफ्रा थुगोन ट्रेक्टरनि सावगारियाव प्रतिभा बायदेवनि मुङाव ट्रेक्टरनि सावगारियाव थुनानै नोंथांमोना प्रतिभा बायदेवखौ नोंथांमोना देरहाहरगोन थ' बेनो बयनिख्रुइ साबसिन मोनसे लामा जिथुनाखि गोदान समस्ति गोदान केन्डिडेट आरो जा नोंथांमोना केन्डिडेटखौ होदों
प्रतिभा बायद' बिथाङा नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां खामानि मावगोन आरो गोदान केन्डिडेट हिसाबै जौगानायनि जोबोद मोजां खामानि मावगोन। बियो जोङो साफ्रोमबो आसा फारिदों आरो नोंथांमोनाबो आसा फारिनानै जाहाथे भटखौ ओरै खालामालासिनो प्रतिभा बायद' ब्रह्मनि सावगारि ट्रेक्टरनि सावगारियाव नोंथांमोना फैबाय थानाय नैबे 9 खालाराव 9 थारिखआव बयबो साखाफारा जानजि खानानै देलायनानै दुगैयै लोबै बयबो थांनानै ट्रेक्टरनि सावगारियाव नोंथांमोना भटखौ थुगोन आरो रिजाल्टआव नोंथांमोना प्रतिभा बायद'खौ सासे नोंथांमोननि गोदान समस्थिनि गोदान बिजाथि MLA फसंनानै ओनसोलनि जायगानि जेसेबां आंखाल अभाब अभिजगफोरखौ नोंथांमोना सावरायनायनि गेजेरजों सुस्रांनानै मावनानै लागोन। बियो बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय खावलायनानै थाबाय रायजो राजा नोंथांमोन। नङाब्ला जुदि गोदान समस्ति गोदान केन्डिडेटआव जुदि जोङो बर' मानसिया जुदि लाखिनो हायाब्ला बियो जोंनि थाखाय खोब लासिंसिं जागोन रायजो राजा नोंथांमोन। आरो रुपाम रय मोन बायदि सासे बिजाथिया देरहालांनांगौब्ला बियो बर'नि एगेन्स्टआव खामानि मावगोन, बर'नि जानानै खोथा बुंनाय नङा, गावसिनि राजबंशिनि जानानै खामानि मावगोन, बायदि बायदि बर'नि हेंथा खामानियाव खामानिनि थाखायसो बिथाङा एसेमब्लियाव दाबि दैखांगोन। बियो रोखा। बिनिखायनो नोंथांमोना माने ओरै जायालासिनो जेबो गोनो गोथो जायालासिनो जाहाथे प्रतिभा बायद'खौ नोंथांमोना ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै आराम माने दैथायहरनानै नोंथांमोना रिजाल्टनि टाइमाव बरायदो गोसो गोरबोजों माला सोदो एकदम दिंथिखो रंजादो फोरबो बैसागोनि नङा होमबा? थिग बेबायदि जै जाथों जै बर' हारिनि। दा रायजो राजा नोंथांमोन बे समाव बावखुंग्रि समस्तियाव सोर बिजाथिखौ सोरबायदि केन्डिडेटखौ जोङो देरहाहोयोब्ला जोंनि ओनसोलनि थाखाय जोंनि रायजोनि थाखाय जोंनि एरियानि थाखाय जौगानायनि मोजां खामानि मावगोन रायजो राजा नोंथांमोन। मेन पइन्टआ बेसो दा जोङो मोनथिबाय माने एकदम स्पेसियेलि कन्टेस्ट होननानै बुङोब्ला जोङो रायजो राजा नोंथांमोन जोंहा मानगोनां प्रतिभा ब्रह्म बायदौ आरो माने रुपाम रय बिथाङा सासे राजबंसि मानसि आरो गोबाङानो मोनथिदों माने गोबाङानो फोरमायदों बिथाङा सासे लकेल नङा, बिथाङा सासे माने बिलाथि ना मा होनदों बिलाहि ना बिलाथि जोङो मोनथिनो मोनदों रुपाम रयानो जोङो मोनथिनानै